दिनै बे बैराथि हटेल खुलिदों जोंना बाजै ओमफ्राय आंनि नादा जायो गासिबो मोननो थांगोन बाहाय एम्फौनिफ्राय साम'निफ्राय हांसो अमा दाउ गासिबो मोनगोन। बिजनियाव फैयोब्ला हाबलांनो दाबाव बैराथि हटेलाव साखोन सिखोन आरो गोग्गो आदार जाहोनो गोदानै बेखेवबाय बैराथि हटेल। चिरांनि बिजिनगर रेल गेटनि साहा फारसे थानाय जयमती मेडिकेलनि साखाथियाव बैराथि मुंनि गोदानै बेखेवबाय ओंखामनि हटेल। नोंथांमोननो साखोन सिखोनै गोग्गो आदार जाहोनो थियारि जाबाय। बैराथि हटेलाव बर'नि आंगो ओंख्रिफोर मोनजागोन। गुबुन फारसेथिं बैराथि हटेलाव नुजाथि फैनानै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि सिम्पोल बसुमतारिया साफ्रोमबो राइजोफोरखौ बैराथि हटेलाव बोथिसे जालांनो हांख्रायदों आरो फालांगिरि बिथिङाव गावजों गाव मदद होलायनो खावलायदों। दिनै बे बैराथि हटेल खुलिदों जोंना बाजै ओमफ्राय आंनि नादा जायो ओमफ्राय बिराद मोजां जोंनि बर'फोरनि नामै खुलिदों बैराथि हटेल। भगबानाव आं आर'ज गाबो जाहाथे मोजाङै मोजां सोलिलांथों जोंनाबो बाजैनि हटेला। ओमफ्राय बेखौनो बुङो जे जोंना बर'नि खायद' गासिबो मोननो थांगोन बाहाय एम्फौनिफ्राय साम'निफ्राय हांसो अमा दाउ गासिबो मोनगोन। नोंथांमोना फैनानै बाहाय जाफैदो। बर'नि जेब्लायबो सापर्ट खालामनांगौ बिजनेसाव जोंहा बर'फ्रा जेब्लायबो आवगायलांनांगौ। दानि समाव माने ओरैनो थानो नाङा जोंना बाजैया बिराद मोजां मोजां साननानै माने बे हटेलखौ खुलिदों बेनिखायनो बयबो सापर्ट खालामनांगौ जाहाथे उनाव बे हटेला बायनानै थाङा माने गोमानानै थाङा आरोखि जेब्लायबो आवगायलांबाय थाथों। गिबियावनो आं साफ्रोमबो रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरबाय। आं बिजनि नोगोराव रेल गेटनि साहाथिं थानाय जयमती मेडिकेलनि साखाथियाव बैराथि हटेल मुंनि मोनसे हटेल खुलिनाय जाबाय। नोंथांमोनहा आंनि बे हटेलाव सानसुथिरनि आदारखौ जाफैनो हागोन। आं साब सिखोनै बेहाय जाहोनायनि राहा लागोन आरो नोंथांमोनहा जोंनि बर'नि जि जानाय आइटेम बेखौ मोनजानो हागोन। जेरै दाउ अमा सबाय अनला दाउ सबाय साम' बोरमा बेदर बेफोरबायदिखौ जाफैनो हागोन आरो जुदि फैयोब्ला जोङो बेहाय आंनि बेहाय जि दं आरोना बे माबायाव आंनि हटेलाव जि दङ आं बेखौ साब सिखोनैनो नोंथांमोननो जाहोगोन।